खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबि निउज आपडेटआव दङ बङाइगावआव गोमानाय 9 बोसोर बैसोनि गथ'नि गोथै सह बोखांदों। बङाइगाव जिल्लानि कुकिला पुलिस थानानि सिङाव थानाय नाम्बारपारा नैथि खोन्दोनि सासे 9 बोसोर बैसोनि गथ'आ थांनाय समबारनिफ्राय गोमानानै दंमोन। नखरनि सुबुंफोरा नागिरनानैबो गथ'नि जेबो उथिस मोननो हायाखैमोन। जोबथायाव दिनै जुखाम आबादनि गेजेराव बोखांनो हायो गथ'नि गोथै सहखौ। जाथाय जायगायाव कुकिला पुलिसआ नुजाथि हैनानै नायबिजिरगासिनो दं। सोरबा दुथाङा बुग्लिनानै बुथारना गालांनायनि सन्देह खालामनाय जादों। जायगानि रायजोफोरा गथ'नि बुथारग्राखौ थाबैनो नागिरनानै साजा होनो थाखाय दाबि खालामदों। नैथियाव दङ पीएम किसाननि 2000 रांखौ सोना होबाय। पीएम किसान सम्मान निधि बिथांखि बायदियै आबादारिफोरनो 2000 राङै बोसोराव खेबथाम गासै 6000 रां बेंक एकाउन्टआव सोनाय जायो। बेनि 7 इनस्टलमेन्टखौ दिनै हादरनि गासै 9 कोटी आबादारिफोरनि एकाउन्टआव सोना होबाय। बे रांखौ दिनै सानजौफुनि 12 रिंगा समाव सोनाय जायो। मख'नो गोनांदि पीएम किसानखौ लानानै आसामाव गोबां बेले-बेजे जादोंमोन। थामथियाव दङ तामुलपुर पुलिसआ हाथियारजों लोगोसे 3 लाइमोनफोरखौ हमदों। तामुलपुर थानानि सिङाव थानाय कुमारिकाता आउटपोस्टनि बेन्दोङाव थानाय मेसकुरियाव थांनाय 21 डिसेम्बर खालि सासे आबादारिनि नखराव गुलि गावनायनि जाथाय जादोंमोन। बे जाथायजों लोब्बा थानाय 3 लाइमोनफोरखौ तामुलपुर थानानि एसआई मनोरन्जन मिथि आरो कुमारिकाता आउटपोस्टनि एसआई नीलफेया ज्योति नाथनि दैदेननाय मोनसे पुलिस हानजाया हमनो हादों। तामुलपुर पुलिसआ हाथियारजों लोगोसे 3 लाइमोनफोरखौ हमदों। हमजानाय लाइमोनफोरा फारियै 1 नं माइनावपुरी गामिनि 28 बोसोर बैसोनि बिक्रम औवारी, मेसकुरि गामिनि 30 बोसोर बैसोनि बिक्रम मगर आरो 2 नं कालीपुर गामिनि 28 बोसोर बैसोनि राजु लिम्बु। ब्रैथियाव दङ कभिड-19निख्रुइबो गिथावना गोहोगोरा भाइरास। ब्रिटेनाव गोदान भाइरास मोननो हादों जाय खम समनि गेजेरावनो गोबां जायगायाव गोसारनो हायो। बे गोदान भाइरासखौ भारत हादरावबो फैदों होनना सन्देह खालामदों। बे भाइरासआ कभिड-19निख्रुइबो गोहोगोरासिन भाइरास। गोदान भाइरासखौ BUNI 20201201 होनना मुं दोनदों। बे भाइरासनि लैखोनफोरा फारियै जानो खुवाबै, खर' सानाय, मोदोम सानाय, खर' गिदिंनाय, देहायारि गोब्राब लोरबां, डायरिया, मोदोम गेहेन सानाय। बे गिख्रंथाव भाइरासखौ नोजोर बोना ब्रिटेनाव लकडाउन सोलिबाय दं आरो भारतआवबो लकडाउन होफिननो हागौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।